थोनथोलै थारैनो बेयाव आं हालाहाय आङो माने लक्ष्मणखौ येस बुंबाय बे साला थोनथोलै नोंबो हागौलै नाथाय मोनसे खोथाखौ सानोबाना बोरैबाबो नांलायलाङो बेफोर आंनि थाखाय सिमांना मोगथां बायदिसो जाबावबायलै मानो होनबा सिगांनि खोथाफोरखौ गोसोखांबा बोरैबा नाङोलै सिगांबोथ' आंबो मोजां मोननानैथ' हाबा जादोंमोन ना हनै ओमफ्राय साना मा ओंखारखो साला इखायनो रागा जोङो आं नाथाय सोरनिबा थाखाय सोरनिबा लाइफआ थाद'आना ओरैनोबाबोथ' थांनानै थाखानांगौखा नालाय सानाबोथ' आवगायबाय अब्ला आं मानो उनाव थानो दे आं थाया उनाव आंबो जुजिगोन लाइफजों आरो नंमारगौना थिगखौनो बुंदों लक्ष्मणा लाइफआव खुसि थानो आंहाबोथ' मोन्थाय दङ ना मानो खुसि गैया जानो दे थोनथोलियाबो आंबो सानसे खुसि थाना देखायगोन सान नोंनिफ्राय बांसिन हेपि लाइफ थागोन आङो मा सानदोंलै नों आंखौ सान नाथाय मोनसे प्रब्लेमा बेबो जे लक्ष्मण बिमायाथ' आंखौ एकदम नायनोनो हाखायाना आरो गोदो जि जानानै थांबाय आरोलै बेखौथ' ना आं सोलायनो हागोन ना लक्ष्मण सोलायनो हागोन मोनसे समाव मिस्टेक जाबाय आरोलै मिस्टेकखौथ' थिक खालामफिननो हाला नाथाय जि जानानै थांबाय बेफोरखौ सानालासे गोदान फैनो गोनां समखौ मोजां जालांगोनखौ साननानै सोलिलांबानोथ' मोजां जाफिनगोन ना गासैबो मोनसे समाव आं लक्ष्मणखौ बिराद गाज्रि सानोमोन मानसियाथ' बिब्दि नङा जे आं नुनानै मोनबाय मानसिखौ रायज्लायनानै लोगो हमनानै बेसेबा गोबावबो जाबायना थेवबो नायनाय आंखौल' बियो मोजां मोनो बियो ओरैनो सायावल' मोजां मोनाना आंखौ लक्ष्मणा थारैनो आंखौ जोबोद मोजां मोनमारो बेबायदि लोगोरि थाबा लाइफआव जिउआव जेसेबांखि जेंना जेंसि फैया मानो खैफोद फैया मानो आङो एकदमबारे सौसिलांजोबनो हागोनलै बेफोरबायदिसो लाइफ पार्टनार नांगौ जालायलांबासो बुंनायफोरानो आंहाबोथ' मालाबा रायलायनो लोगो नांखागौखा अब्ला बे लक्ष्मणानो जाया मानो मा जानो दे आरो जोंहा गोसो थोलायबाबो जेबो नंलाना सानैजों मोजां मिलायो गोरोबलायो दायो सिगांथ' गोरोबलायामोन नाथाय दा मोजां मोनलायखो मा जाखो सोरहा दिनै आंनि गोदान लोगोरि आरोना लक्ष्मण मा बुंबावनो माने रायलायनायाथ' बिदि बांद्राय मिलायाखै आरोना दानो उनाव लासै एडजास्ट जालांगोन दे हेलौ सनामोन नै दिनैसो आंहा खावब्लि नुजाफैलायबाय नोंथांमोननि सेराव मा खबर नोंथांमोननिया आंनाबो गेजेरावनो दं मा होनबावनो ना लोगोफोर लाइफखौथ' ओरैबायदि आङो दायो भिडिअखौनो बानायनो सम मोनथ'थाराखै जिखिनि आं सम मोनदों बेखिनियावनो आं बानायनाय जाबाय दे सनामोन अब्लाबो जि हायो बेखिनिखौनो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो हाथाराबाबो आङो जेन'बा ट्राइ खालामबायानो थागोन आरोना लोगोफोर लाबोनो जेने थेनेबाबो नोंथांमोननि सेराव कन्टिनिउबो लाबोफिनगोन आं टाइम मिलायबानो दे सनामोन अब्ला भिडिअखौ नायलांदो बांद्राय बुंबाय थाला ने भिडिअ लोगो मोनसिगोन आयु मासि साफा जालांखो आंलाय बेबायदि पिंकी मा बुंबावनो एकदमबारे नोङो जेरै मुं पिंकी बेबायदिनो पिंकी जालांनो हमगासिनो दे क्रिम गोदान लाबोनायाबो एसे खामानि होदो र' हामथारदों आंहा सुन्दरि जानांगौना आब' मिलिसानिख्रुइबो बांसिन सुन्दरि जागोन आङो सानसे आङो ओरैबायदि गुफुर जागोन ना बडियाबो एसे गुफुर जाहांबायानो फेसआथ' एकदम गावदां अखाफोर बायदि जागोन र' आंनाबो आब' मिलिसाया मा मोजां साइज होनोना मानसिफोरा बेनिख्रुइ साबसिन जाथारगोन आङो आरो आंनिफ्राय गाज्रि जाजाथों बे आब' मिलिसाया बिनि महरफोरा आंजों हाखाया बियो सोरबाखि पिंकीजों हाबाय बायगोन बियो आंनि आइयाबो सुन्दरि आंबो सुन्दरि आफायाबो सुन्दर आरो जोंहा खानदानानो सुन्दर आरोना खालि आब' मिलिसायाल' बे ओरैनो जाफ्रांनायसो खामानि गैया बियो गावखौ देखायनायल' बांद्राय दुगि बिनि दुगिया बारा गोबाव थाहोआथ' आङो आरोथ' दहाय मोखां सुनायावबो सालाखौ दै गुदुं दोनजोबदों आङो दैखौनो दुंब्रायलायनायनो बिनि जेबो मोजां जाहोआथ' आंनि आब' मिलिसानि बिनि क्रिमावबो माबा माबि लगायदेरना दोनजोबगोन आङो मोखां गाज्रि जानायनिलै बेना नायनि आब' मिलिसा नोंनि समायना महरा सानबेसे थागोन ओइ आगै आंहा दिनै लेट जागोन एसे थाब थांनांगौमोन नङाबा आं क्लासखौनो मोनहैनाय नङा आं लाफाखौ सायना दोनबाय दे नों दा संदो आगै अमा बेदरखौबो आं रुखाबायमोन दा आजाजों नोंजों एवदो दे आब' मिलिसा आंखौ मा नोङो साखर सानदों नङा
आगै आंहा दिनै बिराद इम्पर्टेन्ट क्लास दङ बेखायनोसो एसे हाखु दाखु जादों दा संबा आं लेट जाबावगोन ना क्लासखौनो मोनहैनाय नङा नों माथो जाखो आब' नों संदो खावदो ओमफ्राय उनाव थांदो क्लासखौलाय मा मोनसे मिस जाबाबो जेबो नङाना नङालै आगै नट्सफोरखौनो मोनलायलायनो नागिरा ना माब्लाबा बिराद इम्पर्टेन्ट फोरोङो बेफोरखौनो मोननाय नङा माथो आङो थाङाबा आं मिथिया आब' नोंनि साखर नङा आङो जेखौनो संनो नों संलां आं संनायाव गैया मालाय दांनायखौलाय आं मानो संनो नों दांखाबाय बेखौ आं बोरै एवबावनांगौ जाखो दे मा जेरैखि जाया एवबानो जागोन ना आगै आब' आं हानाय नङा नोंबा मा स्टाइलनि संगोन आंबा मा स्टाइलाव संगोन चाइनिस इन्डियाननि स्टाइलसो जालायलांगोनदां नङा आगै थाव एसे होदो ओमफ्राय संलाबायदो नोंथ' मिथिखायोना बोरै संनांगौ दिनैसिम जा गोबाव जाबाय माथो बाबु ओजों न'निफ्राय माथो रावबो खबर लाहराखै नामा नोंखौ फनबो रायलायनाय नुयैखाय सोंबाय आङो ओरैनो आंथ' मोजांसो मोनदों नों जोंनाव फैनायखौ आंखौ रावबो खबर लाग्रायानो गैयाबा मा हामानो गैया जाबायबायनोसै माथो नोंलाय बुंदोंमोन न'आव मेल्ला मानसि दं होननानैलाय लायालै रावबो लाया मादै सोरथो खबर लानोब्रा आंखौलाय रावबो लायालै हामानो बिदि बुंखोसै ना माबाफोर दावराव जादोंमोन नामा बिदिनोसै आरो माथो बुंबावनो खेबसे नोंनो खोन्थानाया बेनो अब्लाबो न'निया न'निखा बाबु जेबो साननाङा बेफोरखौलाय मा ओइ थाङालां मादै नांगौबा बेहायनो थागोन आङो नोंसानाव मोजां मोनदों आङो बेनिख्रुइ साबसिन जायगा गुबुनाव गैयालै आंनि न'आवबो गैबावासो एसे एनैयालाय बिदिनोसै माथो बुंबावनो ना बाबु बयनिबो न'खरावनो जाखायो आरोहाय अब्लाबो दे नोंनि न' दंना जेबो साननाङा आरो आंथ' खुला खुलिसो बुंखायोहाय जोंहानाव नों फैनायखौ आं मोजांसो मोनथारदों नानिजों आंजों बेसेदि जोंहा सिरि जाथारोमोन ओमफ्राय आं फैनानै बिराद हेपि जाबाय नामा ने मादै औथ' आरोहाय बेसेदि नायखो नों आंखौ लोमजानायाव बेसे फैसा गारखोहाय नोंनासो गैलाय लांलादां फैसायानो जेबो नङा र' आं होफिनगोन नों सिन्था खालामनाङा दे बाबु दे नै आंहा अमा सिथारनांगौ दङ नालाय दिनैथ' आं सिथारखागोन ना बिनि फैसाया उथिबानो आं होगोन दे मालाय मादै ख्रिस्टमासनि ने औ सिगाङावनो रायलायखानाय दंमोनहाय बेखायनो दे मोजाङानो बिदिनो जानांगौलै मादै ने माबा नङा माबा मोनसे खालामनानै फैसा दिरुनना लानो रोंनांगौलै हा बेनोथ' आरोहाय जोंहाबो दा खामायग्रायानो गैला न'आव बे नोमथैया गोमानायनिफ्रायनो माथो उफायबावने नानिजों आंजों बांद्राय राहाबो गैया आदैयानोथ' मारै बेबायदि हरखाब गोमालांनांगौ जाखोबा मा बुंबावनो फैसायाबो आंखाल जायो आरो बिदिनो लोमजाबाय थाबाय मानसियानो दुरबल जालांबाय हस्पिटाल गिदिरावबो लांनो हायासै बेबायदिनो गोमालांबाय आरोहाय बाबु नांगौ समावथ' आरो नोंथ' मिथिखायोआनो आजिखालिनि दिनावलाय सोरनिफ्राय फैसानि मदद मोनबाय बायनोसै फैसानि मददखौनो रावबो होनो नागिरा बेनोथ' आरोलै गासिबो खुसिनि दिनावबा बयबो नुजागोन ने मादै नाथाय दुखुनि समाव रावबो फैनाय नङाथ' नेक्स्ट टाइमनिफ्राय आं संगोन ना ओरैनोथ' संबायानो थाखायो आङो दिनै हास्लाबा जानायखायसो जाया आं सङा आब' आंखौ थिनालै नोङो संनो गोसो संनो गोसो गैयाबा दायो संफै आरो नोंलाय लाइमारिनोसो थांगोन कलेजाव सोरखौबा नुमाबा बिखा ख्लाब ख्लाब मोनलायथारदोंदां मा होनखो आगैनो मिथिगौ आं आब' मिथिगौ आंखौ नख्रानि बनायनानै गावहा हिर'इनि जानो सानदों नङासै एक्ट्रेस जानानै गावहा कलेजाव लाइन मारिनोसै नैसो आंखौ बिदि नोङो बाहायनो दासान आइनो खोन्थाहरजागोन आफानबो होगोन आं खोन्थानानै लगायनानै बिदि नङालै आगै नों आंखौ मानो बिदि सानो दे आं बिदि मानसि नामा मालाबा नों नुफेरना आरो मा खिन्थागोन देनाय नों आंखौ मा मिथिदों जानो हागौ नोंनि आइयासो बायदि बुङो खोमा नाथाय आं बिसोरनि साननाय बायदि नोंसोरनि साननाय बायदि जेबो नङा आंखौ बारा सिखायनो दासान आब' आं मिथिगौ मा गाज्रि मा मोजां मिथिबायना आंबो मिथिगौ नोङो ओरैनोल' सायाव मोजां जाफ्लानो सानोलै आब' दहाय आदाया चावमिन माबा रुनानै दोनदों बेखौ एवहैथां बेखौ एवनानै नोङो थांनो गोसो गैयाबा था ओंख्रिखौलाय आं सङा जानायाव दं खिन्थु आं सङा आब' दावदै दैनि दङ दहायसो आं दिरुनदों बेखौनो नोङो बे चावमिनाव हो आयै आगै नों दावदैखौ मानो दिरुनबावखो दे आंहा दोनदोंसो नोंसोरजों मा जाबावनो दे आगै ओरैनो बायनानैबो जाखायो मानो दिरुनबावनांगौ दे जागोन दे चावमिनखौ एवलांगोन आङो अननानै नों बेदरखौ सङाबाबो आगै लाफाखौ रुहर दे नङाबा आफाया ओंखाम ओंख्रि फैगोन ओरैनोल' रुहर जेबो खालामनांखाला सायखाबाय आराम सुखाबाय माथोबाव आंखौ बारा खामानि थिननालै महारानि बायदि आं नोंनि गुलामी खालामग्रा नङा सिगांनिफ्रायनो एफा मोजां गियान होनो सानबाबो गथ'फ्रानो जेबो खोनासङा जेबो मावथारा हाया मोनबाबो जाया जेबो ना आं क्लाससो खालामहैनांगौ कलेजाव थांनो ना ओंखाम ओंख्रिसो संबावनो गावसोराथ' गावसोर फरायनोनो थाङा आंनि थांनायखौबो जि नांजासोयो थांजानो बायो माबा माबि एरला एरलिल' नाथाय आं बिसोरनि साननाय बायदि जेबोआनो नङा आरो आं आंनि फरायनायखौबो कमप्लिट खालामथारगोन
सोर मा सानो सानदों जि हायो आं संसै ओमफ्राय क्लासाव थांसै आंबो ब्लडनो मिन्थिबाय थाया आफानि थाखायल' माबा मोनसे बनायना गालांसै आङो जा अननो ओंखारोहां आफाखौबो बेसेरा खस्थ' मावो जोंनि थाखायनो थेवबो आगैमोनाथ' जेबो खाथिर खालामा आं गैयाबानो आफाखौ रावबो केयार खालामा आयौ ओमफ्राय आइनोलाय मा नों खिन्थानांगौ जाखो दे बाथो जि सानो सानबाय थागोन दे आरो मा नांजानो दिनै आङो जेबो नांजाया आङो बेबो बुजिगोन दे आरो मानो बुजिया जानब्रा जि जायो मोजांनि थाखायसो जायो दा आरो गाज्रि जाबाथ' आं गाज्रि जाबाय मा खालामनो हानो दिनै मोजां जाबा जाबाय बेफोर आंनि आखायाव गैया नङाना गासिबो किस्मतनि खेला गोजासो दा माबा मोनसे जानांगौबाबो जाब्रबोसो ना बारा सानबाय थानो हायालै आङो बांद्राय अभार सानोबाना अभार थिंकिं जायोना ओमफ्राय सानैनो अबस्था गाज्रि जालाङो दा नै नुबायना बाबा खामानि दामानि गारनानै बेवहायसो आरामसो जिरायनानै दं नों गथ' नै आराम जिरायनाय नुलायबाय दे आंखौ आरामसो जिरायाखैबा मा उन्दुलायनाय जिरायनाय सिबिलाय मोनजागोनहाय आइ बिदिजों हो न' सिङाव थायै मोनजागोन नोङो मोनजायाबा माखौथो जाबाय थाखोब्रायो मोनजाबायनो थाखायो माथो आराम जिराय थानायनि खाफाल गैया आइ मावाबा दाङाबा बिदिखि मोनजायो जाम्बिलै नोङो बांद्राय नोंबो अभार थिंकिं ना एकदम सानब्रै लाङो जानला मानलाखौनो बुंबा आंहासो दाय एफा मोजां बुङो आङो थां खामानिया मावै थां मावगोनब्रा अबावथो मावा जाजानो गिखो दे मावखायो आङो थेख्लायासो जेबो मावा बाराखौबा बायला आं आइ आंखौल' नोंबो बुङाबानो जायाबा आइ बुंखानांगोनखाना बुंनांगौ बुंबासो जायो दा नङाबा एकदमबारे नों साननानैनो ओरैनो थायोना खामानिफोरखौ थिनाबानो दै जाम्बि गथ' ओरैनो थादावबा अलसिया जालाङो अलसिया जानानै लाब गैयाना मोनजाया बिदिजों थां मावै थां खामानिखौ दिरुनबासो मोनगोन दा नङाबा ओरैनो थाना मोनजागोनलै नोङो जाबायलै आयै जाबाय दे नोंनाबाथाय खनसे बुंबाथाय बुंबाय थायो जावले आं खोनासंनो हाला बांद्राय बुंबाना दा ओंखारलांगोनसो आङो ओंखारलांलाय देवानि जालाय मोननोबा आंजों एसेल' न'नि बायहेरायाव थां नोङो ओइ थालां थांसै आङो आं बेसे एसेल' थांलाय खामानि थिनबाथाय एकदम बादुलि जाथारबायना नोङो ओंखारलांनोल' नागिरो नोंलाय मानोथो आंखौ जावले रायबाय थायो दे बांद्राय रायबा आं खोनासंनो हाया होनना मोनथिखाथारो दलद थानाय नुबाथाय नायनो हाथारा आं थेख्लाखौबो बिदिनो बुङो मिथिबाय मोदोमफोरखौ सोमावबाय थानांगौहाय खामानि मावैनो होमबासो दा दलद थानो रोङि जाबासो मोजां जायो देहाफ्राबो मिथिबाय मोजां बुंबाथ' खोमाखौनो लाखियाखा नालाय नोंलै खोमा लाया ओरैनोसो आं खामानि मावो दे जि गाज्रि जालांबायहाय नोंबो जि रायोल' ओइनैहाय नै नुबायना एकदम आंखौसो गाज्रि नुबावबाय बिमाखौसो र' नों बेथि आं माबा अमा आदार हैग्रोनि गोख्रै उथिनानै फै न' सिङाव थाबाय थानाङाहाय बिमाया खामानि हास्लाबा जायो मावफानांगौ बिया माबा दल' आरो सासेयाबो मबाइल थुबावो होसिगोनसो आं बेखौबो बुंबाय बिमाया दाय जाखायो दे बुंबाबो दाय बुङाबाथ' आरो मोजांसो जाबावबाय बिसिनो आइनालाय बिदिनोखासै आरोना बिनि खोथाखौलाय आं मा गाज्रि मोननो रायबाय थाबानो जाबाय दे आयै जेबो नङा आंनि थाखाय आं खोनासंगोन ना माथो जानो दं नै ओमफ्राय नोंजामादै गोदानखौ माला खिन्थाबावनांगौ जाखो दे आङो फाग्लिया रागा जोंगोन ना अनगोन ना दुखु मोनगोन बोरै जागोन दे ना खुसि मोनगोन बियो आयौ हाबाब ओरैनोबाथ' गावहाथ' जि मोजां मोनखायो मोननायालाय लक्ष्मणखौ जेबो गाज्रि मोनाना बे आंनिबाथ' खुसिसो मोनखागोनदां बियो एकदम हेपि जाखागोनलै मिथिबा नाथाय फारसेथिंजाय बिनि बिमानि थाखायनो गाज्रि मोननो हागौ आरो एसे बेफोरलाय मा आरोना र' आंहा दिनैसो गेस बुंदों एसे उनाव जागोन आरोलै माबा मोनसे सिखारथ'आ आं दानो न' सिङाव गानसे खोनासंबावगोन आं दसे उनावसो सिखारगोन आं खामानियालाय मा ओरै आखाइ फिदिंबानो जायो बेखौनो सिन्था खालामबाय थायोलै आइया आंजोंबा बिदि जाखांबाय दा बेखायनो आंथ' मोनथिखाथारोलै बेफोरखौ खायसे मानसिनि हुदायानो बिदिनोखा बुंनो थाङोब्ला सोरबा गोसो मोजांफ्राथ' गोसो मोजांसै जेन'बा नाथाय लाब गैया मादै फैसानि आसा रावनिफ्रायबो खालामनानै लाब गैयाथ' बेखायनोथ' आंथ' बुंखायो सम थानायावनो मावै दाङै खामायनानैसो लाग्रोनांगौ उनावहाय आरो रावबो नायफिनाना गाव माबा मोनसे खालामनानै राहा खालामनानै नायना लायाबानो सोरथो नायबायबायनोसै मालाबा समाव राहायाबो मोनब्रबालै मादै आजिखालिथ' मिथिखायोना दिनानो बोरै थेवबो माबा नङा माबा मोनसे खालामथारनांगौ आरोना आंखौबा जा बखियो आंनि आइया हा मोजांसो बुंदों बाबु हा बेबो नोंनि मोजांखौ साननानैसो बुंदों दा गाज्रि मोननाङा बेफोरखौ
नों मिथियोबालाय मादै बे गावनि फिसालाखौल' सानो आंखौ सानाथ' आंखौ ना बियो सिं सिं गाज्रि मोनखुमायो आयु हामानो गाज्रि मोनबाय बायनोसै गावनि फिसाखौनो बिदि माइगाब जुजाय खालामो आंनि आइ थाबासोमोन नाथाय आंनि आइयाबो बहा थांखो मिथिला दे आरो बिनिफ्राय बेबो अनोमोन सिगांहाय नाथाय दासो बारा अननो थांला आंखौ आयु गुबुना सोरबा अन दा अन आं अनगोनहाय बाबु नोंखौ ओरैनोबाबो जि जोंखौ नांगौनि समाव नों नायदोंना नोंसोरबो मोनसे समाव आंनो गोदान जिउ होदोंथ' अब्ला आं मानो नाया जानो दे नांगौनि समाव आं थासान्दियाव नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा दे आं दंना आं नायगोन आदै गैयाबालाय मा जादों आं नोंसोरखौ नायगोन नांगौनि समाव जेब्लायबो दे बाबु नानियाबो बहा थांखोथाय दहायनिफ्राय गैया गथ'आ आंहाबो नै ओंखारलांनांसिगौसो गामियावसो थांलायबाय खोमालै गावनि लोगोजों दहाय जलफिस जाहैनो होन्दोंमोनलै मादै बेहायनो थांबाय बियो दा फैगोनदां लोगोफोरजों थांमारदों खोमा बे फाग्लि गथ'आ र' बिखौ न'आव थानो थिनबाथाय बेबो आरो जेबो नङालै मादै इन्जय खालामथों एसे गावनि लोगोफोरजों आरो दानो इन्जय खालामखायाबा देनांलाय आरो मा सम मोनगोन बिलाय थाथो दे जेबो होननाङा जारलासो जागोनहाय नोंजोंबो जा गोबाव जाबाय आं थाङिया ओरैनोथ' गोसोखांखानाय नङा आंखौ थाङाला आं मा जानो दंब्रा ओइ बोरो हो नों सनालि थाब फै गोख्रैनो आं नोंखौ नेगासिनो लामायाव थाबनो जानानै फै है बारा दाजा दा मोनायावबो जाखागोन ना दानो जाना लाजोबखाबा दायो माखौ जागोन दे नों बाब ओंखामानो खहाब्रेलायदों खोमा दिनै बियो जायख्लंखौ एफा हेन्डसाम सेंग्रा नुनायखाय फटायनो सानदों नामा सिबिलाय नैसो मोनगोना बियो जाब्रेलायखाबायदांहाय बा गावहा जायख्लंखौ गावसिनि न'आव लांनो हादों नालाय नैसो नोंजों फटायगोन इयो जायख्लङा फसायग्रांबाय बायनाय नङादां नोंखौ आंथ' जायख्लंजों नुजानोबो हाया दाख्लैसो 5,000 लांबाय आरो बियो लांबावगोन ना आंखौ नुबानो फैसा होननानै जानाय नङा बेखायनो नुजानो हाया र' सनालिजोंनो मा खिस्रि संलायासिनो बिसोरो फोथा लागायनांगोन आङो आं मालायखौ बेबायदि नायनो हाथारालै बे सनालिखौथ' हेन्डसामजों बारा नायनो हाया आङो दिनै हले बोथोरा बा ओरैबायदि मोजां ना ख्रिस्टमासजों जाबजों बे बोसोरनि फार्स्ट खुवालै गुबुनखौथ' मिथिला जायखिजाया खुवाखौ आंथ' मोजांसो मोनबावलै मार हिट नांखायो गुसुबाबो मेहेर आरो मेहेर न'आव थाङियाबो मार गोबावसो जाबाय थेवबाबो आङो न'आव गैयि बायदिखौनो मोनस्रायाखैलै नांगौबा आङो बेहायनो खामायगोन जागोन थागोन जोंहा मादैयानो बेसे अनो बैहाय जुलि ममा आंखौ रायनोल'सो रोंगौ हेल' सनामोन बयनिसिमबो मेरि ख्रिस्टमास दै आङो मैयानो होनो सानदोंमोन भिडिअखौ नाथाय सोलाबासै अब्लाबो दिनै बुंबाय आङो लोक्षिमोन आंनि सनामोन बयनिसिमबो हेपि मेरि ख्रिस्टमास दे आंथ' भिडिअ नुजायैया मार गोबावसैमोन अब्लाबो नोंथांमोनखौ गोसोखाङोना नुजाफैनो बेखायनो दिनैसो गुरब्ला फैलायबाय आंबो जायखिजाया लोगोफोर नै निउ इयारबो फैबावदोसैसो ने एकदम मार इन्जय जासिगोनलाय सोरनिबा लाइफआव आरो सोरनियाबाथ' बेनो बे माथो सोलायनो न' निउ इयार फैबाबो अब्लाबो नै दाथ' बोथोरा पिकनिक जानाय एकदमबारे बेफोरबायदियानो जासिगोन नाथाय खायसेनि खाफालाथ' मा बुंबावनो ना लोगोफोर थिग बेबायदिनो आंनाबो बेबायदिनोसै आरो ना गेजेराव मोजां गाज्रि लोगोफोर अब्लाबो बोथोरजों लोगोसे माथो उफाय सोलिनांगौ जायोना सनामोन दे ख्रिस्टमास जाहैनांगौमोनलै आंहाबो सोरनाव थांबावनांगौ जाखो आंना लोगोफ्राबो माथो लेंहरथाराब्रा आंनि सनामोनावनो थांनांसिगोनलै आंहा ने सनामोन लेंहरोबा आंनो थांनोसैलै नोंसिनाव ख्रिस्टमासनि फिथा जानो थांबाय दं दे सनामोन आंबो आंनि थाखायबो दोनखा दे मेहेरनि थाखाय एकदमबारे फुरा बिराद फिथा जानानै फैनोसै आं नोंथांमोननावबो आंनि सनामोननाव ख्रिस्टमासाव दिनै फैसा एसे दंमोनलै दिरुं नेनांसिगोन आङो टाउनावबो थांनाय जाथाराखै र' थांना फैनि जोंहा नानियासो थांफानो बुंबाय थायोमोन र' नानिखौबो लांफानोसैदां बाराबा हाथायाव थांनो लिंबाय थायोमोन नानियासो ख्रिस्टमासाथ' फैबायानो एबार निउ इयारनि बारिसै ओरैसो मालाय बाह पिकनिक जानाय बोथोरा सफैलायबाय ओमफ्राय आंहालाय बहा थांनांगौ जाखो दे थाङालां जेरावबो मा लाब दिनै थांबाबो टिक्लियाथ' मालाय कलेजाव थांगोनदांलै नाथाय आंहाथ' थांनानै लाब गैया लोगोफ्रा लिंगोन साफा सानैया थेवबो आं थाङालै आंथ' जेरावबो थाङा न'आवनो जागोन आंनि गोसो बायदि जागोन सोर मा खालामसै सोर थाङो थांथों आंहा थाङालै गोदो बेलेगमोन नाथाय आं इमान फैसा लस खालामना दायो जोंहा आइयाबा अमा सिथारगोन होनदोंमोनहाय आइखौनो बुंफिनासै बावखोना माखोबा फाग्लिया बिदिनो खालामसै आं आइनि गावबाथ' मोनजाखागोन ओरैनो
लक्ष्मणासो बहाबा बेरायनो बुंदोंमोनलै आं बेराया हाजार बे बेरायनो लिंथों थेवबाबो आङो दाना बेरायलु बेरायलाखौ बारा मोजां मोनलालै मा खालामनो समाबो मानसियाबो बेनि बे थाबाय थायाना